wow so hey guys खुलुमबाय बुंदों रादे नोंबो आंदो दे hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय so दिनैनि भिडिअ जाबाय दायो जों बहा फैदों सोलां भेलियावहाय so दिनैनि ब्लगा बेनो जागोन सोलां भेलिनि आरो जेसे हायो आं नोंथांमोनजों दिन्थिनो नाजागोन बिराद मोजां जायगाया बाट मबाइलाव जेसेबांखिनि मोजां माने बेनिख्रुइ रियेलाव साबसिन आरोना रियेलाव एकदमबारे समायनासिन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जोङो सोलां भेलि थांनायनि सिगां रहतां पासआवहाय दंमोन नालाय स' बेबायदि ड्रेसखौ गानदोंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोनाथ' आंनि ब्लगखौ नायखाबाय जानांगौ माबानिखौ रहतां पासनिखौ नायाखैब्ला नायहैदो थाबैनो थांनानै गोजांबाय आयौ गोजांसोबाय ड्रेस चेन्ज खालामफिनबाय जोङो ना आयौ आखाया सिथाबजोब्बाय आखाया सिथाबजोब्बाय सेल्फी ले लो सेल्फी लेनी है ले लो मा होनो मनालियाव थांनानैबो माने पुरा सेलिब्रिटि बायदि फिल जालायलायदोंलै माथो इस मा होनो मानसिफ्रा माने बेयावहायबो फट' लाबाय आरोना माने चाइनिस होननानै सानदों खोमा जोंखौ करियानफोर बायदि चाइनिसफोर बायदि भुटानिस नेपालि इदि सानदों आरोना माने महरा बेलेग नालाय बेखायनो फट' लासोबाय ओमफ्राय बेयावल' फट' लायाखै आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअफोरावबो नुगोन आं जेब्ला दख'ना गाननानै बे मनालियावहाय बेरायदोंना बेयावबो बिराद मानसिफ्रा बिराद फट' लादों आरो बिराद फट' लादों ओमफ्राय आंबो दिन्थिना होबाय आंनि इउटुब चेनेलखौ ओमफ्राय इसोरखौ साबसक्राइब खालामनो होबाय आरो आंहाबो लाब बिस्राबो लाब होनदो मा होनो गोजांबाबो जे बिदि ड्रेस गाननानै लाबावदो ओमफ्राय जोङो आयु खर'आनो साजोब्बाय नै आखाया बोरैबा गोसोम जाजोब्बाय नै आखाया मोखाङा नायलाय एसे मेकआप खालामनानै गुफुर ओमफ्राय आखाया नाय ब्लेक यही तो कमाल है लड़कियों का मेकअप का ओमफ्राय नै आखाया जि गोसोम जादों आंनिया गोजांनानै सेस मिनिलायलांबायलाय माबाया उन्दुलायलायबाय नै जि गोथौआव दा जों गाहायाव थांलायनोसै आरो दहाय गोजौआव फैदोंमोन नालाय बाय आयु आं हालालै नहीं उधर एक अच्छा मिलेगा सस्ता आयौ बिराद गोजांबाय बेनि सायाव गुसुसो गानना लाबावदो ओमफ्राय दायो जोङो मोनफैबाय सोलां भेलियावहा नोंलाय मादै मावदो आखायालाय मानो मावबाय थाखो की तरह रेस और ब्रेक बैठो ज़्यादा जोर मत चलाना रुको मत गिराओ नहीं तो मेरा फोन तेज हो जाएगा मत गिराओ नहीं तो मेरा फोन तेज हो जाएगा
थोड़ा सा टाइम आप वहाँ पर रुक के जाओ ना मैं जाती हूँ वहाँ तक मैं तो पूरी ना ऐसे जाऊँगी ऑफ रोड है थोड़ा मुश्किल तो कहाँ पे ये पर कुछ भी नहीं है आप वहाँ पे रुको ना आगे देगा थोड़ा रुक जाओ ब्रेक लगाओ ब्रेक हाँ मैं जाती हूँ रुको चल इससे आगे कहाँ जाएगा थोड़ा सा आप उधर जाइए उधर ओके बस रोक दो बस हाँ बस हो गया सलायनो होआ होनबाबो सलायथाबबायलै आङो माने मानि थाखाय सलायनो होआ मिथिबायना लामाया बिराद गाज्रि ओमफ्राय बेनि उनावहाय बिराद गोथौ माने लामानिफ्राय बिथिं ससेल'सो नै नोंथांमोना नुखागोन लामाया बेसेबा गोजौआव ओमफ्राय नै बोरैबा गोथौआव न' गोजा बिराद गोलै जानो गियो आरो ओमफ्राय हेन्देलाबो बिराद गोरामोन नालाय बेखायनो ओमफ्राय आरो आंबो अख्रा खालामनानै सालायबाय थायासै आरोना होमबाबो दसेखौ सालायबाय आरो अख्रा खालामनानै मिनिनानै थैनोसैमोन आं मादिमोनखौ खालामनानै मोजाङानो मोनदों बाबा नों गाखोना फैनो ससे ओइसिम हा गाखोलायला बोरैबा ओरैनो बोरैबा मोनबायनो माने बाबाया जोंहा एसे देहाखौ माने बिसोरो ओंखाम जाग्रा मानसि नालाय ओंखाम मोनजायैखाय जि मोजांखा जायगाया हा मोनबायना मोनाखै ओंखाम उखैसोबायमोन बे रायख'नालाय जानो हास्थायो आरोना मा जाखो माबायानो जायाखै दाबो नै दाबो जाला मेगिया मायाव मेगि फाननांगौ नायनोसैलाय आङो ये भेज है या चिकन मोमो चिकन नहीं खाते क्या सब जगह में भेज नहीं वही पूछा है मैंने रोजा ना ये और हो गया ना अच्छा ठोरो चलो हाँ नहीं चलेगा हाँ ये टेम्पोररी खरीदा मैंने आंनि स्टिकखौसो मिनिलायलांबायलै बे सेल्फि स्टिकआथ' आइफननि नङा होननानै मिनिलायलांबाय आरो ले लिया फट' ले लिया थगायबाय जों गाबोनसो लागोन फट' गाननानै ड्रेस गाननानै नै हियावहा उनथिं मा मा दोङो नुवाखै ना नै एसे मोजां मोनबाय ना आं बुरजा जानानै नङाबाथ' बाबाया उन्दुनो सायबाय थादोंमोन बोरैबा मोनबाय आरो ना इयो माने ओइथिं नायनो गोजौआव अक्सिजेन खम अक्सिजेना खम आरो
guys, welcome to my channel. Hi guys, welcome to my channel. Mama bunga sih ini. Hello. Ayo, masih besar. Tidak musang. गासिबो ओरै दिनै याक सियाक गाखोनाय मानाय जोंनिया मा पापा जिपलाइनखौ खामलांलै फैदो दे हागोन सेफटि थाखायो दे पापा जेबो नङा थु ओइ मानसिखौ दैनिखौ लोगो मोननांगोन नङाबा ओरैनो फैसा होदो नामा हे माबा जागोन माथो मिथिबाय खोनाबायना पापा दैनि मानसिया मा थांखोथाय खालाम दे खेबसे जेबो नङा जागोन बे दाख्लै नोंसोर खननाय बिदिया दुरुं दै स्लुट थांनाया खालाम खेबसे खालामनायालाय मा जानो गियो होमबालाय माथो जेबो नङा दे फैनाय लास्ट खालामलांदो मा थांखो जोंहा गारिया मेगिखौ जाहैनोसै इयाव गोथाव नंगौना नङा गावसोरल' जाथारो ओमफ्राय आंखौबा जानोबो लेंहरा बोरैबाथार गावसोरनिखौल' मिथिथारो माबा नेयाबा मोनजाया गोथाव नंगौना नङा ओरैबायदि समायना जायगाया जि मोजां थानाय जायगाया क्या हो गया लाइन लग जाएगी फिर लाइन फिर वेट करना पड़ेगा कितना बड़ा लाइन है अब apa जादों ना भिडिअ जादों जायगा दे बेक साइडनिफ्राय जादों जाओ पे आलू आ जाओ ayo hai nanga fai जेबो नङा खालामलाखौनो जेबो नङा दे जेबो नङा माने बाबाया खालामनो नागिराखै आरो ना खिन्थु आं खालामना बुंदो माने इसोर खामफेराखै खिन्थु एबार खालामबालाय माथो जानोखाय चलो हो जाते हैं जेबो नङालै फाइनालि बाबाया थांमारसिगोन आरो ना ओरैबायदि समायना जायगाया वाव किनको डालो मैं कैसे पहनूंगी ये तैयार हो जाओ तैयार मैडम तैयार ऐसा लगाना जैसे इनका लग गया नहीं मुझे पेंट पहनना पड़ेगा मैं नहीं करूंगी शायद पेंट पहन के आओ देखो पापा को करने के लिए देते हैं गिनांगा deh बाबा गिनांगा आं लंपेन्ट गाननांगौ नङाबा जानाय नङा लंपेन्ट पहनना पड़ेगा होगा कुछ भी मैडम इसको कर देना ना जिप लगा देना पूरा जग तो आएगी सीधे हां ठीक है चलिए पकड़ो जेबो नङा दे गिसो भाईला कहाँ पे पकड़ना है उसको बोल दो हाँ दे हागोन ब्रा आथिङा
ओइ गोजौआव दांनाङा इयावनो हमबाय था बाबा दे इयावनो हमबाय था दे मार मोजां मोनदों खोमा वहाँ से क्या कैसे आएगा वो लोग वो आएगा इधर आएगा जहाज में आएगा मैं छोड़ देना उनको बाहर होटल में रहेगा उधर ही वो Mama Isha रुको Mama Isha मोनखो One, two, three. मोजाङानो मोनदो दिनैसो फार्स्ट टाइम गिदोंमोन आङो मोजां मोनबाय मा होनदो गिदोंमोन मा होनदो नाय आरामसो बाबा दे मादै रिक्सा दे फार्स्टआव गिनायमोन ओमफ्राय उनाव थाङै थाङै थांना गिगालांबाय मोजांसो मोनबाय नोंलाय आंनाबो एखेयानो फार्स्टआव गिनाय मोननायमोन नोंबोथ' दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदो फार्स्ट टाइम गिनाय मोनदो गिनायाथ' बिदि गियाखै उनाव मोजां मोनबाय फार्स्टआवल' गिदोंमोन ओमफ्रायलाय आराम मोनबाय ना आं ओइ ग्रिलाव गाखोनायखौसो बोरैबा मोनदोंमोन ना फार्स्टआव बायगोनदां मोनो नैबेनिफ्राय थांगोन ना स' गाइस दायो थांसै बिराद इन्ट्रेस्ट नांबायथ' बारा बेसेबां आरामसो खालायदोंमोन आंहा सानबाय खामानि ज'ग्रा दंखोमा खाना होनाय बाला जों बिराद मेंबाय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय फैदो नोंथांमोनाबो गाबोन गाननाय जागोन ना जों रुमनिफ्रायसो गानना थांगोन होमबा रुमनिफ्राय गाबोन होनबा माबि मोनसे स' गाइस बेरायनो फैखांनानै खर' सर' सालायलायनाय मोनबाय दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय मामा बाबा मोना एसे उइक फिल खालामदो आरो ना मानो होनोबा बिसोरथ' सिम्पोल खानासो जायो आरो बेवहाथ' न'नि बायसा मोनदोंना आरो जोंथ' गोबावबो जाफैबाय ओंखायनो एसे उइक जादोंना बेखायनो रेस्ट लाथोंसै जेरावबो बेरायहैथ'ला स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै लाभ इउ बाय बाय टा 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 टा